प्रार्थना खालामो आर'जनि बे खुंगुरखौ आफायखौ गथायखौ गोजौ सोरगोआव थानाय सोरजिगिरि गोथांनि सोराङा बिखौ हामबाय होननानै बाख्नायदों जोंनि गेदेर खालामनाय आरो दैदेननाय आरो जाथायनायाव फोरबो जों दिनैनि बे जोंनि सिगां थानाय गोथार सान आरो खुलुमनाय सानखौ मोननो हाबाय बेनिखायनो आफा जोंखौ हामबाय होननानै बाख्नायदों अय सोराबा नैबे सार्भिसा जागायजेननाय समनिफ्रायनो बे समसिम जोंखौ दैदेनबाय जोंनि खुलुमनाय सिबिनाय बेयावबो आफानि लोगोआव थाबाय बेल' नङाब्लाबो जोंनि गासै आसिरबादखौ गोसोखांदों थांनाय सप्तायाव आफा जों जोंनि जिबनाव गोबांथार आसिरबाद होबाय जोंनो जानो लोंनो थानो गाननो जोमनो गासै बेबस्था आफाखौ जगायबाय आरो बेल' नङाब्लाबो जों मिथिस्लाबाबो मा जागोन जोंनि जिबनाव आफा नोंसोर जोंखौ जाहोबाय नोंसोर जोंखौ गोथाङै लाखिबाय बे गासैबो आसिरबादनि थाखाय आफाजों खालामबाय जों एसेबां समायामोनब्लाबो नोंजों रंजानो थाखाय जोङो नोंनि बोसोन बायदि सोलिनो हाया अब्लाबो आफानो जों एसेबां मोनो
जोङो नोंनिफ्राय बे गेदेरथार प्रभिडेन्सियेल केयारखौ आफा मोनबाय मुसिगोनाय बोर आफा जों नोंनिफ्राय मोननो हाबाय बे आशीर्बादनिफ्रायनो आफा नोंनि फिसाफ्रा दिनै नोंखौ खुलुमनो फैनायजों लोगोसे आखायाव दान लानानै फैदों बाबु माइरंथि होदों आखाइनि दान होदों गुबुन गुबुन रोखोमनि दानखौ आफा नोंनो होबाय बे गासै दानफोरखौ आफा नोंनानै नाजावदों बे दाननि सायाव आफानि सोरगिदिं आशीर्बाद आफा नोंनो दोनदों बेजोंनो आफानि रायजोआ फेर जानाय जाथोंसै बेजोंनो आफा गोमानाय आत्माफ्राबो नोंनि रायजोआव लाबोजानाय जाथोंसै बे मण्डलिनि जौगानाय हाबाफारिफ्रा आफा मावजानाय जाथोंसै बेबायदि आशीर्बाद आफा नोंनो दोनदों अ आफा इसोर आरो खावलायदों जाय बिथांमोना दिनै बे दानखौ होगोन बिथांमोननि सायाव नोंनि स्पेसियेल आशीर्बाद आफा दोनथ'यो जोंनिफ्राय लानानै आरोबाव थांना थानांगौ जिबनाव न'खराव गथ' गथायफोरनि सायाव नोंनि आशीर्बाद दोनबावदो फैबाय थानाय समाव बिदिनो फोरोंनि गेजेरजों नोंखौ मान होनो नोंनि रायजो फेहेरनायाव आखाइ फोलावनो आफा जाहाथे हायो बेबायदि आशीर्बाद होदो जायफोरा होनो हाथ'वाखै बिथांमोननि सायाव नोंनि आशीर्बाद थाथोंसै बिब्दिनो आफा बिथांमोना नोंनि फैनाय समफोराव नोंनो होनायजों आफा नोंखौ मान होनो खुलुमनो हानाय नोंनि आशीर्बाद होदो अ आफा बे समाव जोङो प्रार्थना खालामदों दसेनि उनाव जोंनि लेम्पनिफ्राय आफा नोंनि गोथां गावखौ जों खोनासंदों अ आफा बेयाव जेसेबांफ्रा जों जिरायनानै दं जों साफ्रोमनि गोसो गोरबोफोरखौ नों दौलतनि गेजेरजों जोंनि गोथारजों जों हेफाजाब खालाम जोंनि लेखा बुंनायजोंनो आफा जाहाथे जोंनि गोसो गोरबोफ्रा गेवो माबाफोर फोसाबजानांगौ दङब्ला जोंनि जिबनाव फोसाबजानो हानाय बायदि आरो प्रभु साबसिन गोथारसिन धोरोमियासिन जिउ खुंनो हानाय आशीर्बाद आफा नों लाबोदो नोंनि लेम्प आरो बे सफैनो हानाय आरो बे दानफोरखौ नोंनि गोथार आखायाव गथायनानै बे गुसुं आरजखौ जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन दान खांनायनि थाखाय आरज खालामनायनि थाखाय आङो दाननि थाखाय आरज खालामनायनि थांनाय आरो दान खांग्राफोर आरो दाननि समाव मेथाइ रोजाबग्रा बिथांमोनखौ इसोरा गेदेर आशीर्बाद होननानै दैदेनलायदोंसै गुनि इसोरनाव बे समावहाय जोंहा मोनसे माबा दंबावोमोन जोङो समा पारमिसन खालामोब्ला दा मेसेजनि उनावहाय आङो बेखौहाय होनो सानबाय आरो जुदि माबायाब्लाबो दा बेलासियावहाय सम लानो थाखाय आं बिसेसलि खावलायबाय बे समावहाय आङो दसे सम होनो थाखायहाय आङो सानै बेक्तिफोर सम बिनायावहाय आङो बे समखौ होनो सानबाय बे समखौ लानो हासिगोन माइकखौ होनानै गैयाब्ला जोङो माबा खालामगोन केन्सेल खालामगोन आङो खोनादोंमोन आरो गावसोरनो बुंदोंमोन खोनादों आङो बे समखौ लायाखैब्ला आङो बेखौ जेबो बुंनो मोनला बे समावहाय गोख्रै समावखौ लानांगौ cái số phận này theo được anh lo số